Tikene मैदेर होनना खादों गवालपाराया हाथि बाबा जोङो लामायाव दंफैयो जों मानो फैदों मिथिगौ दा नोंथांमोना मिथिगोन जों मानो फैदों ना दे गियान नों खोन्थादे जों मानो फैदोंमोनलाय बाहाय गोरा होन औ जोङो मैदेर नायनो फैदों इलिफेन्ट नायनो फैदों मानोना ओरैनिफ्राय सानजाथिंजायनिफ्राय लाबोगासिनो दङ बेनिखायनो जों बेखौ नायनो फैदों ना अब्ला नोंथांमोनाबो नुगोन ना नोंथांमोनाबो नुगोन फैगासिनो दं हाथि राजा जों दिनै मैदेर नायनो फैदों गियान जिनिसा आं मैदेर नायनो फैदों दिनै मानोना जेब्ला आं दहाय बाजारनिफ्राय फैयो अब्ला मैदेर लाना फैबाय थानाय नुदोंमोन बेनिखायनो न'आव सफैनानै आङो गियान आरो जिनिसाखौ लानानै फैफिनबाय सरकसिम मानोना सरकआव जोंनि गासैबो मैदेर नायग्रा गोजा नै फैबायानो मैदेरा सफैबायानोसै औ नै फैगौ लासै लासै थाबाय सफैबायबो नै फैबाय नानि सफैबाय बयबो जाग्रा लोंग्रा होबोदों आंबो ओरैबायदि गोसोखांबोदों न'आव थालिर गोमोननाय दंखायोमोन बे थालिर गोमोनखौ आंबो मैदेरनो जाबसे लाना फैदों आं बेनोबो जाहोहरगोन फाननाय नुबाय नामा ना नुबाय बेखेवलाय बहनलाय जोंनि सिदलियाव सफैबायबो जोंनि लामायाव सफैबाय नैबेनो मैदेरा बेनिफ्राय जों लानानै फैखानाय थालिर जाबसेखौ जोङो हरबाय बेनो हरबाय जानो गाव हारसिं नाजावनानै जाबाय आरो नैबे बिथाङाबो फैसा हरदों फैसाखौ मालिकनो हरबाय आं जाहोबाय नैबे जाबावबाय बियो थेंक इउ खननै सोबाय बियो खुगायाव आरो बिनिफ्राय जिबनाव मैदेरखौ सन्देयाव दांनो मोनबाय आथिङाव दांनो मोनाखै सन्दायाव आं लिरनानै हरबाय बेखौ जों नायबायना गियान ना औ गियान गोजोननाय मोनदों जों नायबायना मैदेर नायबाय जों ना जिनिसा मैदेरखौ रियेल लाइफआव नुफेराखै मानोना बिसोरो मबाइल आरो टिभियाव नायनाय जायो रियेल लाइफआव नुफेरनो मोनाखै बेसे गिदिर आन्दाज मोनाखै थांबाय खिन्थु नै दिनै मोगथाङाव रियेलाव नुनो मोनबाय आरो बिसोरो बेसे गिदिर माबायदि बेखौ थांबाय जों लोगो हमबाय मैदेरखौ दसे थानानै नायनो मोनबाय ओरैबायदिबाव बियो माने दांनोसो लुबैबावदोंमोन आं दांनायाव मोननै नङा खिन्थु आं गिनानै बेखौ दांहोआखै नाथाय जोंना सानैबो जोंनियाबो आरो गियानाबो दांथारनोसो बावमोन खोनाया नाथाय आं दांहोआसै मानोना मोननै गैया मोनसेल' बेनिखायनो मोनसेल' दा बयबो फैसा हरबाय नुबायना बयबो फैसाबो हरदों बेसे गिदिर दे खोन्थालाय बायदिसिना जाग्रा गिदिर खिन्थु इसिनि हरनाय जायासै खिन्थु आङो बेनो लाना फैखानायखौ जों जाहोहरबाय दा अब्ला बेखिनियानोमोन नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ दान्दिसे सम बे भिडिअ'खौनो लाना फैदों आं नोंथांमोननि गेजेराव आसा खालामो नोंथांमोनाबो भिडिअ'खौ नायबाय आरो मोनसे रिकुवेस्ट जाहाथे नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान जाहाथे साबस्क्राइब खालामो बाय बाय